in production. Hey guys, welcome to back my YouTube channel. Bukan. Hey guys, nोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आंनि चेनेलाव नायफैफिनबावनायनि सिगांनि भिडिअखौ जाबाबो हगारलाबायनायसोमोन दा गोदान भिडिअ हगारबाय थानो नाजादों आरो लासै लासैनो जालांगोन दासो गोदान ना हेलो गाइस दिनै जों कलेजाव थांनो नागिरदों आरो माने कलेजाव प्रग्राम दङ कालचारेल प्रग्राम माने हाबा खालामनानै दिन्थिनांगौ आरो थांनानै आराम नोंथांमोना इन्टारेस्टफोर नायलांबाय था आंनि भिडिअआ जाबाबो जायाखै जाबाबो इन्टारेस्ट जाखायो दे होमबा गाइस हाथा नायलांबाय था नोंथाङा Gendra. Bro. Homtarलाय बे खिथुनिखौ हमथारलाय बेखौ ओइखौ उननिखौ दाबा मोनसेखौ न' बानायनो दाबा मोनसेखौ हमथानांगौ Gini gua kenal jabatan gua yang lain aja. Pokoknya gua kenal lagi nih dan ini juga kenal kan sudah tinggal aja. Ada ini lagi jabatan lagi nih ini kami lagi tinggal coba. Ada ini lagi jabatan ini mana numbernya cuma aktif nah kan tapi gua yang kenal kelana aja.
Thank you. Thank you, Department of Botany.